आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ गोबांथार सोरखारनि मावबिथांखिफोरखौ बेखेवदों। बाक्सानि मसलपुराव दिनै आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मआ साखि मोनसे होबथा मिरु बेखेवनानै होदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेखेवखांनाय साखिनि सोमोन्दै फोरमायनानै बुङोदि बेयाव नखरारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय आइजो, देहायारि नारसिनथाय खालामजानाय आइजो, लांखार जानाय आइजो आरो गथ'साफोर लांखार जानानै आलाय-सिलाय जानायफोरखौ दोननानै फिन जिउनि राहाखौ दाफामनानै होनाय जागोन होननानै फोरमायो। लोगोसे फसन दान सरोवर आरो बाक्सायाव उन्दैफोरनो पलिअ भेक्सिन होनाय हाबाफारिखौबो बेखेवनानै होनाय बाथ्राखौ फोरमायो। आङो मैयानिफ्रायनो माखासे हाबाफारि बेखेवदों। मोनसे जाबाय मैया अमृत सरोवर, तामुलपुर आरो बाक्सा जिल्ला मोननैबो जिहेतु जौमोन, बेवहाय गासै 95टा 95 बां माने अमृत सरोवर फुख्रि आरो गार्डेन आरो लोगोसे गोबां आयदाफोर थागोन। बेवहाय बेखौ बानायनाय जागोन। बिनि 41टा अमृत सरोवरखौ मैया बेखेवनाय जादों। आङो बरमायाव मोनसे, अदालबारि मसलपुर अदालबारियाव मोनसे आरो दावधारायाव मोनसे बेखेवदों। आरो मैया प्राइम मिनिस्टार माने आवास योजनानि आन्दारावबो मोननै न'नि फाउन्डेसनखौ आङो खालामदों मसलपुर बिटिसि समस्तिनि सिङाव। लोगोसेयैनो फसन दान मोनसे सोलिदों, माने निउट्रिसन, बेखौ निकासिनि इन्द्रलाल पाठक हाइ स्कुलाव बानायनाय जादोंमोन। आरो बेवहाय माने पुष्टिकर खाद्य एबा हेल्थनि सोमोन्दै मेला बानायनानै सांग्रांथि लाबोनाय जादों। आरो बेनिफ्राय मोनथाम रडखौ मैया फ्लेग अफ खालामनाय जादों। बे मोनथाम गारिया बेनिफ्राय ओंखारलांनानै दरं उदालगुरि थांगोन। फसन दाना जाहैबाय दानसे। दिनै आं बाव फैदों डिसि अफिसाव माखासे हाबाफारिखौ नायनो थाखाय, जे माबोरै इमप्लिमेन्ट जागासिनो दङ। लोगोसेयैनो बेवहाय मोनसे जों सांग्रांथि जानो गोनां जादों जे बाक्सा जिल्लायाव दा मोनसे पाकिस्तान आरो आफगानिस्तानाव मोनसे वाइल्ड पलिअ जाबाय थानाय नुनो मोन्दों। पलिअआथ' भारताव जोब्बाय, नाथाय दा मोनसे गोदान धरननि पलिअ, वाइल्ड पलिअ होनना बुंदों बेखौ। थारमाने एसे खुब माने सक्तिशालि आरो एसे आगोलनि पलिअनिख्रुइबो एसे गोरासिन। दा बे बिथिङाव आसामाव 19टा जिल्लायाव जुदि आफगानिस्तान पाकिस्ताननिफ्राय फैयोबा बै पलिअआ आसामनि 19टा जिल्लायाव गिबि फैग्रोनो हागौ। दा बेनि मोनसे सांग्रांथि मेल दिनै लाबोदों, जे जों बाक्सा जिल्लानि सिङाव तामुलपुरखौ लाफानानै 1,55,000 न'खराव पलिअ सानथामनि गेजेराव होनाय जागोन। आरो दिनै बेखौ गिबि खेब जोङो जोंनि आखाइजों सानैसो गथ'फोरनो पलिअखौ होनानै जागायजेननाय जादों। नैबे वान स्टप सेन्टारा जाहैबाय आगोलावनो दंखायोमोन बियो, आरो बेनिफ्राय भारा न'आव सोलिगासिनो दंमोन। दा गोदान बिल्डिं जाबाय, आरो गोदान बिल्डिङाव दा बेनि माबाया जाहैबाय गोबां खारनाव हिन्जावफोरा सोरबा लांखार जादों एबा सेक्सुवेल हेरेसमेन्ट जादों एबा न'खरनि डमेस्टिक भायलेन्सआव न' बां गारनानै न' गैयै जादों, मानसिकभाबै माने गाज्रि जालांदों। बेफोरखौ बाव जायगा गैयै मानसिफोरखौ जायगा होनानै बिसोरनि रिहेबिलिटेसननि थाखाय खामानि मावनाय बे वान स्टप सेन्टार वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टनि आन्दाराव। आरो बेवहाय उन्दैफ्राबो गोलैयो, सोरबा चाइल्ड ट्राफिकिंआव भिक्टिम जायो, गथ'फोरखौ सोरबा लांखारनानै उनावहाय जों उद्धार खालामनो हायो। आरो गोबां खारनाव गथ'फ्राबो माने अबहेला जायो। थ' बेफोर गथ'फोरखौबो बाव लाबोनानै काउन्सेलिं होयो, रिहेबिलिटेसन, आरो गाव गावनि न'आव दोनहरनायनि लामाखौ जों लायो। नङाबा जोङो बे गथ'फ्रा जुदि रावबो गैया जायोबा बेफोरखौ खांनाय बानायनि दायित्वफोरखौ सोरनो होनांगौ बेखौ थिग खालामनाय जायो। दा बे वान स्टप सेन्टारनि मिनिङा बेनो। आं बे बिल्डिंखौनो बेखेवदों। क'क्राझार नोगोर मावसारि आफादनि सिङाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार नोगोर मावसारि आफादाव प्रपार्टि एबा हल्डिं टेक्सनि सेल्फ एसेसमेन्ट आरो रि-एसेसमेन्ट खामानिया सोलिगासिनो। जायफोर सेल्फ एसेसमेन्ट आरो रि-एसेसमेन्टनि हाबाखौ मावनानै लायाखै, बिथांमोना थाबैनो अनलाइननि गेजेरजों सेल्फ एसेसमेन्ट आरो रि-एसेसमेन्टखौ खालामनानै लानो हागोन।